नैबे बिनानावखौ नाय बे बिनानावा दिनै मा मिथिगौ मा गोरोन्थि मावदों दिनै बे बिनानाव जों दिनै सानफ्रोमबो बिदिनो होखारजाबाय थागोन नामा नैबे बिनानावखौ नाय बियो मा गोरोन्थि दिनै मावदों बे आसामनि थाखाय दिनै दुखुखौ नुदों गथ'फोरनि दुखुखौ नुदों बयबो दिनै नुदों नाथाय बिनि बिकल्प दिनै मा दं दिनै बे उन्दै गथ'आ मा दाय मावखो मा गोरोन्थि बियो दिनै बेखौ सोर लांगोन सोर फिसिगोन सोर बहा लाना थांगोन सोर जाहोगोन उन्दै उन्दै गथ'फोरखौ बे बोराय बुरैफोरखौ सोर जाहोगोन दिनै बयबो ससियेल मिडियायाव गासैबो नुगासिनो दङ दिनै आङो बिथां बाजैनि भिडिअखौ नुनानै आं थारैनो गमायैनो दुखु मोनदों आरो जोंहा जा घटना दिनै जालांदों बे जोंनि ट्राइबेल बेसाफोरनि सिगाङाव बा जिउआव बेखौबो बिदिनो सारा दुनिया दिनै नुदों नाथाय बिनि बिकल्प माब्ला मा जागोन बेखौ रावबो दिनै बुंनो हाया दिनै आं दिन्थिनो सानदों नैबे बिनानावखौ नाय बियो मा गोरोन्थि दिनै मावदों बे आसामनि थाखाय नोंथांमोना दिनै साननानै नाय बिसोर उन्दै गथ'फोरनि जिउखौ साननानै नाय बिथांमोना मा दाय मावदों दिनै बे आसामनि थाखाय बिथांमोनाबोथ' थांना थानायनि अधिकार दङ बिथांखौ फासै मुख'नाय नैबे बिनानावखौ नाय बे बिनानावा दिनै मा मिथिगौ मा गोरोन्थि मावदों दिनै बे बिनानाव जों दिनै सानफ्रोमबो बिदिनो होखारजाबाय थागोन नामा दिनै सोर बुजिगोन बिनानाव बे उन्दै गथ'फोरनि दुखुखौ सोर बुजिगोन दिनै जोंनि बर' लिडारफोरा आं दिनै सोरबा UPPL सोरबा BPL सोरबा BJP बुंनो सानाखै बर'आव जोंहा गोदोर गोदोर लिडारफोर दङ नाथाय दिनैल' नङा दिनैनो सेथि नङा बेनो जोबथा नङा सिगांनिफ्रायनो जागासिनो दङ जेब्ला बाजिनि दुखुखौ नुदों गथ'फोरनि दुखुखौ नुदों बयबो दिनै नुदों नाथाय बिनि बिकल्प दिनै मा दं दिनै जोंनि मन्त्रि MLAफ्रा माबाफोर डिसिसन होनो हागोन नामा सोरबा प्रटेक्सन होनो हादों नामा सोरबा मिडियायाव दिनै बुंनो हादों नामा नोंसोर सोंदो दिनै बे उन्दै गथ'आ मा दाय मावखो मा गोरोन्थि बियो दिनै बेखौ सोर लांगोन सोर फिसिगोन सोर बहा लाना थांगोन सोर जाहोगोन उन्दै उन्दै गथ'फोरखौ बे बोराय बुरैफोरखौ सोर जाहोगोन दिनै खावलायदों जोंनि मन्त्रि MLA बिथांमोनखौहाय नोंथांमोनाबो खोथा बुंदो नोंथांमोनाबो सानदो दिनै बेबायदि अलखदनि समाव जोंनि गोबां लाइमोनफोरा रं डिसिसनबो लानो हागौ মই ক'ব খোজো এই কণমানি ছোৱালী কি দায় কৰিলে কি পাপ কৰিলে এই অসমৰ মানুহবিলাকৰ মাজত এই ল'ৰা ছোৱালী কি দায় কৰিলে আপোনালোকে মৰম কৰিব না ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আমাৰ ট্ৰাইবেলবিলাকক আপুনি কেতিয়াবা চাব না মৰম কৰি সিহঁতৰ কাৰণে আপুনি কিবা এটা ব্যৱস্থা কৰি দিব না আপুনিতো কৈছিলে বড়ো জাতি শান্তি আহিল বড়ো জাতিক যিবিলাকে বিচাৰৰ বাহিৰত আছে সিহঁতক সিকিউৰিটি দিম বুলি আপুনি কৈছিলে আপোনাৰতো ল'ৰা আছে আপোনালোকৰ ছোৱালী আছে এই ছোৱালীৰ জীৱনটো চাওক তাৰ মা দেউতা ক'ত থাকিব ক'লৈ যাব বিনম্ৰ ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ আপোনালোকে আমাৰ ট্ৰাইবেল জাতিক সঁচাকৈ কি কৰিব খুজিছে আপুনি চিধা কি কওক চকুৰ পানী ওলায় আমাৰ জাতিত এইটো ষ্টাৰ্টিংহে আমি ভাবিছোঁ BTCটো হৈ আছে বৰ্তমান আপোনালোকে নিউজত দেখা পাই আছে অনুৰোধ কৰিছোঁ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আপোনালোকে নিজৰ ল'ৰা নিজৰ ঘৰৰ নিজৰ ভাই ভনীৰ নিচিনা আমাক যেন ব্যৱহাৰ কৰে থেংক ইউ